दिनैनि बायदि माने खुसि, माने बुंजाथावै खुसि आरो माने 37 बोसोरनि उनाव माने बे आलायारन गिबिसिन सावथुन बर'नि बे सावथुना जे दिनैहाय माने जोंनि माने गेजेराव जे फैफिनबाय आरो बयबो हास्थायनाय हिसाबै बयबो नुफिननो जे मोनबाय बा दानि जेनेरेसन जिथु 37 बोसोरनि उनाव जे जेनेरेसन बे गथ'फ्रा जे दिनै बे आलायारन आलायारन होननाय सिनेमाखौ जे नुबाय, बे जाहैबाय जोंनि बुंनो थाङोब्ला बुंनांगोन जोंनि बिटिआर सरकारनि माने सिएम प्रमद बर'खौ जोङो बाख्नायनांगोन। दा बिथांनि अननायाव, बिथांनि मोनसे नाजानायाव दिनै बे सिनेमाखौ जोङो लाबोफिननो हादों। बेनि थाखाय आङो माने बिराद गोजोननाय जासिबाय आरो सारनिसिम। बै समाव जे समाव बे शुटिं खालामदोंमोन बे आलायारन सावथुनखौ, माबायदिमोन सार बै समाव? बे समावथ' जोङो एकदम फुरा माने गोदानथार ना, माने एक्सपिरियेन्स, माने सिनेमा होनोब्ला जोङो सिनेमानि सोमोन्दै जों जेबोआनो मिथिया। माने गिबि गिबिसिन सिनेमा आरो बाहाय माने गाजेननो मोननानै आंथ' बहुद माने गोजोननाय मोनदों, खिन्थु फारसे गिनायबो फैदों। माने एक्टिंखौ बोरै खालामनांगौ मानांगौ, बे एक्सपिरियेन्सा जोंनाव गैयामोन। ओरैनो फिसा फिसा जेनेबा हाइ स्कुल कलेजफ्राव एसे एनै माबा खालामोमोन। होमब्लाबो जों माने बे केमेरानि माबायाव एक्सनाव माने रल खालामनाय लोगो लोगोनो जोंनि माने माबाया एसेब्लाबो माने गोनो गोथो जायो आरो। होमब्लाबो जोङो माने बिथां जोंदाव बड'सानि जिथु डिरेक्सन, बे डिरेक्सन हिसाबै जोङो जेसेबां हागौ जोङो बेखौ जोङो माने सुफुंनो नाजादों। आरो बेयो हयथ' साक्सेसा मा जादों, बे रायजो राजानि सायावसो जाबाय बे आरो। स्कपखौ माबोरै मोननो हादों सार नोंथाङा? बे स्कपखौ आङो मोननाया जाहैबाय माने बै समाव माने मोनसे रादाब बिलाइ, रादाब खौरां बिलाइ होननाय दङमोन बर'नि आरोखि। रादाब खौरां बिलाइ होननाय दंमोन। बे रादाब खौरां बिलाइयाव बे बड'सा फिल्म ससाइटिया मोनसे एडभार्टाइसमेन्ट होदों, एक्टर आरो एक्ट्रेस नांगौ होननाय। आरो बिनि सिगांथ' माने बै उन्दैनि माखासे शुटिंआ थांखाबायमोन। ओमफ्राय दा बे देरनाय समनि एक्टर आरो एक्ट्रेस बिनि माने माबाखौ फट'खौ फुल आरो हाफ बेखौ बिनाय जादों। बे हिसाबैनो माने आंबो हरफानाय जादों बा हरदों, एप्लाइ खालामदों। आरो एप्लाइ खालामनायनि उनावहाय बिथांमोना हयथ' सेलेकसन खालामबाय आंखौ। माने 7 days, after 7 days बिथांमोना आंनि न'आव प्रडिउसारफ्रा सात आठजन फैजोब्बाय आरो फैबाय आरो। सार, खैस'जनसोनि गेजेराव सेलेक्ट जादों? बेखौथ' आंथ' फट'खौ नुनायावथ' बहुद हाजार नुदों आरोखि आङो। माने बहुद माने फट' आरो बयबो हरदों। बिथांमोनाबो माने गाव गावनि एसे महरखौ एसे माबा खालामदों, हरदों। आरो आं नुनाय माने गोबां माने फट' दंमोन आरोखि। बैसोआ बेसेसो जादोंमोन सार बै समाव? बे समावथ' आङो र' 24 ना बेसेबांबामोन आङो। 25आव आङो माबा जाफैबाय, हाबा जाफैबाय 89आव। बे आरो बे समाव सेंग्रा माने एकदम जवानथारमोन आरो दिनै बे समाव। गोबां गोजोननाय मोनदोंना सार? गोजोननायथ' बिराद गोजोननाय आरो बेखौ माने बुंस'नो हाया आरो माने बिराद गोजोननाय आरो बिराद गोजोननाय मोनदों। नों आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबादि जानो हानाय नङामोन। आंनि बान्दानि जिनज्रिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन। आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा। गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा। मानि सिमां? गावबा गावनि। थेद, आंलाय आंनिसो सान।